हेल' गाइस नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बयबोथ' माने आदा प्रकाश नार्जारी इउटुबारखौथ' माने बयबो सिनायखायो आरोना मानो होनोब्ला माने मैया थांनाय माने मा होनो गुवाहाटियाव थांनायाव माने मोनसे एक्सिडेन्ट जादों आरोना जोंहा आदा प्रकाश नार्जारीया माने बिनिनो मोनसे क्लिप लानानै फैबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना ओमफ्राय जोंहा आदा प्रकाश नार्जारीया मा बुंदों भिडिअखौ फुल नाय आरोना फुल नायबासो मिन्थिगोन बिदिब्ला जोंहा आदा प्रकाश नार्जारीया मा बुंदों आरो माबायदि एक्सिडेन्ट जादों बे भिडिअखौ फुल नायनानै लादो आरोना लोगोफोर। बेरे फुंजानि जोङो गुवाहाटि फारसे थांदोंमोन पुरा नैजिद'निफ्रायनो गारि एक्सिडेन्ट जाबाय। गथ'नि बे थैखौ हरदों नामा? दा गवासै दहाय एसे गदोंमोन आखायाव दोलाबायसै थै नांगौ जादों गवाखै एकदम नायदो जेला जोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय नैबेनिफ्राय औ जाबाय आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ बिथिङा सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय। मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना एकदमबारे गारिखौ पुरा देखायसै गारिनि हालोदा नायदो सेस बायजोबाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजा गैला ओमफ्राय बिथिंजायना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेरदों 10 बार 20 बारसो बेरथेदों आरो माने एकदमबारे पुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगोआ आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्देलाथ' माबायदिथाय हेन्देला गैला एकदमबारे ইয়ার বেলে জোতা অলছি मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै ना फिनिश खालामथ'आ दानो खेबाव दा गारिनि लेखाखौ लाबाय बोरैबा मोदोमफ्रा आलौ गला जोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरोना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ